नै लोगोफोर रेडि खालामना लाबाय स' हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअ बरायनाय जाबाय थ' लोगोफोर आं दिनैहाय जागोन बग्रि आरो बानलु बाथोन देनानै जागोन ओरैबायदि टेस्टिहै जागोन स' बग्रियाबो जि टेस्टिखा नुनायावनो जि टेस्टि नुखादों लोगोफोर नै पुरा टेस्टि पियर फ्रेश न'नि लकेल बग्रि आरोना लोगोफोर बियो थ' माटुआ लाबोना होफैदों आंनो आगैया माटुआबो दंफैयो दा आंजों माटुजों आंजों जमाहै जागोन आरोना दा लोगोफोर थ' फालु बाथोनखौ देना लानोसै फालु बाथोन देनानै इखौ जागोन ओरैबायदि टेस्टि गोथाव जागोन लोगोफोर हाथुनियाबो होगोन ओमफ्राय जागोन नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम फार्स्टआवनो टेस्ट खालामना नायनि माबायदि बग्रिया थाइसे मजा लोगोफोर नै फालुखौ देना लानोसै ओरैबायदि टेस्टि फालु पुरा मोननाय गोजा कालारनि देनोसै दा सेकेन्ड टाइम जागोन दिनै दाखालिबो खेबसे जाबाय दाखालि हेलमेट गाननानै जानाय आङो हासबेन्डनो नांलायनानै दोनसै नि संख्रि होनोसै माय गड गथाय मेगनाव हाबजोबगोन नै इखो माबा देबाथाय ना मेगनाव हाबना खायो दाखालिबो मेगनाव हाबाखै र' मेगन सायाव नांथारदो र' माबाया बेगरा खानाय खालि फैनाया नै गोदोरफोरा रागा जोंसोदो बग्रि जायोनो गोदोरफोराबो रागा जोंदो गोदोरफोरा जोङाखै अन्थाइ किबासो न' मोनहैदो नंगो नोंखो सोर होनदो आं भिडिअ उथिदोनो सोर होनदो होनगोन नोंखो सोरबा मिया मोनथिदो बयनो सोर खिथिदो बग्रि बाथोन लोगोफोर फाइनालि जाबाय नै दा दिहुननोसै नैबे गोदोरफोरा सेरेब लोंनो थाखाय लादो बाङाय नै गोदोरफोरा नो गोदोरफोर सेरेब लादोंनांगौ नुथो हाय बुरैजों ज' दसे इखिनियाव ज' र'ले लोगोफोर रेडि जाखाबाय दा संख्रिखौ होनोसै मोननायाव बिथिंबो होनसै गोदोरफोर संख्रि नांगोन नामा नि गोदोरफोरनि आयाव होनसै संख्रिखौ बुरजा जागोन गोदोरफोर जागोन होन जागोन स' गाइस जोङो दा माटु आं गोदोरफोरबो जाहोनो फैदोंमोन दा गोदोरफोरबो बग्रि जागोन दा जोंदो जमानो फाय माटु जानोसै दा लोगोफोर जोङो फाइनालि रेडि जाखाबाय नै जि बरिया नुदों ना आयु दा जानो लुगैबाय आङो नुनाय लोगो लोगोफोर नुनाय लोगो लोगो जानो लुगैबाय मोखै माथो ओरैबायदि फाग्लि जाखायो र' फार्स्टआव दे गोदोरफोर ला आयौ गियो आङो खुदै गबाय भगबान पेनि आंनि गथा जाना हो डाइरेक्ट दे गथा जाना हो मज्जा होन ग्रुपफोर मज्जा होन दे जाबाय दे थांसै थांसै आं माखौ मिन्नो ओंखारदों मिथिबा जि देलायनानै जानाय आंनि सामुसा मानसिफोरखौ ओरैबायदि गुफुर खालामना लादो जोङो गस्ला सस्ला गथाय बुजोबबाय नोंसोर कालारफोरखौ ना दिस कालार नुलायला लोगोफोर सोर गासै माफाजों
Ay, nung bol ka din yun. Ada ki biang dah lah. Ada ki beta no? Oh, kau bisa ni lah. Masih biang kiri nak ada ni. Kisah Islam dah. Fallu ko gizer udah bantai mana. Lagi mana sih snack yang mana? Sana ya? Malah pura sana cuma nanti kop saya. Macam lu kan nak kena nak kena. Macam asal lah nanti orang pada umur sama macam apa? Oh, dia kan dah macam. लोगोफोर नोंथांमोना जानो ना जायाखै खिथा हरबानो जाबाय एसे देलायनानै एसेबो जायो आरोना Kau nak kan lelai nanda. जों जायो जों हागोन आलिनार बाथाय मोजां नुयोसो नोंखौ आलिनार लायाना नों बारा लाना खाम Mereka kan butuh tu ni. लोगोफोर जोङो दहयनिफ्राय जानो खामगासिनो आरोना खिन्थु रिल्स बानायनो टाइमा बारलांबायना ओरैबो रिल्स बानायबा जोङो Ini betul warna ni lah. Oke, betul warna halan nggak nggak. Bandu mata dan jatuh isti kena ya ada logofor bangsinnya. Hai, yang mana? Ada. Bwgri hunu nor. Sini Bwgri. Tinggal lalu bah. Sani beda, kalau ada. Sani beda. Chang. Beauty bona जोंनिया Ada yang datang saya. Alubana lo kayak tinggal aja alu mama sampai dengan Oh, warna mana ni mana? alu bay Salah ni. salah Kata kita baik. Halang tanah. Halang lah halang. लोगोफोर जोंनिया जानाया माबा जानो हाला हालासो मालायफोरा होननानै जायो थिंख्लिदो फालु गोरानदो धोनियादो बिराद मोदोमो न' बिनि टेस्टआ बेलेग जाखायो आरो लोगोफोर फाइनालि जानो हाला आयु इमान आलु बायनाय फालुखौ आधा जाजोब्बाय फालु बाथोनखौ थिख्लिबो जाबाय खामनायावनो दिनै मोनालांसिगोन ओरैबायदि आलु बाय आयु आलु बाय लोगोफोर थानो हाला Tapi जारा आलु बाय बेबायदि जुदि फालु जानांगौबा मानसि थैगोनलै ने So लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनोसै नोंथांमोना मोजां मोनबा भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब बाय बाय रायलायनोबो हाला आं